खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लायाव हरखाब लामानि जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। सनितपुर जिल्ला राङापारा टपटपि रंपुर गामिनि देरहासार बर'आ थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव कल'नि साहा बागाननि लामा ससेयाव माखासे आदिबासि सेंग्राफोरजों बाइकजों बाइक सौग्रावलायनानै जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला देरहासार बर'आ राङापारा रेल स्टेशनाव रेलगारि सुयोमोन आरो थांनाय 2 बोसोर आगोलाव जुलि जादोंमोन। दाय गैयै बर'फोरखौ गाग्लोबदों। आसाम सोनाब बेंगल सिमानि 3 नं कक्सागुरियाव सोनाब बेंगल हाग्रा बिफान मावथिफोरनि गुन्दागिरि। सोनाब बेंगल हाग्रा बिफाननि गाग्लोबनायाव आसामनि फुटबल गेलेग्राफोरखौ लाफानानै 7 सुबुंनि जखम जानाय सुबुंफोरखौ रिहुल मोसाहारि, सुलास नार्जी, मनजिला बसुमतारी, अनिता बसुमतारी, सपन बर्मन, पबित्र बसुमतारी आरो सानजिका बसुमतारी मैया बेलासिनि 5 रिंगासो समाव गबिन्द बसुमतारी फुटबल क्लाबाव फुटबल गेलेग्राफोरनि बादायाव सोनाब बेंगल हाग्रा बिफाननि मावथिफोरा हाबनानै लावथिजों बुनायजों लोगोसे गेलेग्राफोरनि गंबा बाइकखौ सिफायलाङो, लोगोसे गरनै गलिबो गावलाङो। बेबादि जेबो गनायथि गैयालासे सोनाब बेंगल हाग्रा बिफाननि मावथिफोरा आसामनि हायाव हाबनानै गाग्लोबफैनाय आरो गलि गावफैनायनि सायाव गसाइगाव महकुमा साबकाता पुलिसआ नायबिजिरगासिनो। बर' हारिनि गेजेराव एबा बर' समाजाव जाफेरै जाथाय जादों। बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लायाव। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि बासबारियाव सासे 11 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामग्रा लांसुनिया 23 बोसोर बैसोनि निरन मोसाहारिखौ पुलिसआ खाबाय। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जायगाखौ दिन्थिना होनो थाखाय दिनै दायनिगिरि निरन मोसाहारिखौ पुलिसआ जिनाहारि खालामनाय जायगायाव लाङो। भियेटनामाव खुंजागासिनो थानाय U20 आइजोफोरनि एसिया काप जोलुर बादायलायनायाव बर'नि फिसा अपुर्न नार्जारिनि दैदेननाय भारतारि आइजो जोलुर हान्जानि दिनै फिन नैथि मेचआव देरहानाय। थांनाय 7 मार्चआव सिंगापुरखौ 7-0 गलनि फारागथियाव फेजेननायनि उनाव दिनै नैथि मेचआव केप्टेन अपुर्न नार्जारिनि दैदेननाय हान्जाया इन्ड'नेसियानि हान्जाखौ 6-0 गलाव फेजेनो। भारतारि हान्जानिफ्राय अपुर्न नार्जारिया गल1, नेहाया गल2, काजल डिसूजाया गल1 आरो सुमति कुमारिया गल2 सोनो हायो। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव BPFनि गुदि मावखुलिखौ सिफायदों। सिफायनायनि सिगां BPFनो सिगां मिथिसार होनाय जायाखैमोन। बे अजदखौ लाबोदों बाक्सा BPF हान्जानिफ्राय। मुसलपुराव इलेक्सननि समाव सिफायो BPFनि मावखुलिखौ आरो EM राकेश ब्रह्मखौ बे हाबायाव थुनज्लायनायनि सन्देह BPFनि फारसेनिफ्राय। बाक्सा जिल्ला मुसलपुराव थांनाय गोलाव बोसोर हमनानै BPFनि मावखुलिखौ JCBजों सिफायनानै होबाय UPPLआ। बे अजदखौ BPFनि मावथिया लाबोदों आरो सन्देह खालामदों EM राकेश ब्रह्मआ थुनज्लायनायनि। मख'नो गोनांदि मुसलपुराव इलेक्सन खालामबाय थानाय समावनो BPFनि मावखुलिखौ सिफायनानै होनाय जायोब्लाबो BPFनि मावथिफोरखौ जेबो रोखोमनि नटिस हरनाय जायाखैमोन। बेबादि मावखुलि सिफायना होनायाव BPFनि मावथिफोरा रागा जोंखांदों आरो BPF फारसेनिफ्राय बेनि सायाव मुसलपुर थानायाव गसर होदों आरो BPFनि मावथिया हुमखि होनानै बुङोदि UPPL एबा राकेश ब्रह्मआ होनांगोन गासिबो खहा सुफुंनाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।